फुदुंदो नामा नोङो? दे गावबागाव मोनफा मोनफा ना खामानिया। सानैसो मैगं हादों, सानैसो न' बांखौ फोसाबदों, पिकनिक जानाय रुमखौ फोसाबदों आरो। दे गोजोननाय थाबाय आब'आ बिस्कुट माबादों जाबाय। आयु आं लांनो हाया। नोंसोर बेखौ लाथ'दोंदां आं बेखौ हैगोनसै। साय गरम साय गरम नै जोंना माइनावफोरनि मावथिफ्रा मावसोगारदों। आब' माबा मावदों? बहुद साफा खालामदों। फैदो साहा लोंसै होमबा। फै साहा लोंसै। जोंनि माइनाव आफादनि दिनैहाय माबा दङ, लिडारशिप ट्रेनिं दङ। नै जोंनि मावबादा आब' नैबे साहाया एसे हानहरलाय। लानो हाला आं दैखोनो हाला नै। मावसोगारदों नै आब'आ, गलाघाटनि बिथाङा। नै बहुद मोजां साजायदों। बेयाव दोनथ'दो आब'। जोंनि मावबादा बियो समायबाय, ओंखारबायानो। दिनैहाय फार्स्ट टाइम मिटिं लानाय जागोन। ओइ आब' बिफा मावसोगारदों। दे जोंना नेहाथारि बिथाङा नै बहुद मावदों। आंबो साहा फुदुंदोंथ' आदा। आं साहा फुदुंदों होनदो, मालाय फुदुंनायसो लाना फैदों नङाबा। माबा सैमा गाग्लिनायाव अमा हालुनायाव सैमा गाग्लिनाय होनदों। नै बाथौ माबादों बाहाय बाथौ। ओंखारबायानो। आं रावजोंबो आंनि गुबै महरै नुजाथिया। जाय आंखौ नुगोन बियो आंबादि जानांगोन। बाथौ बोसोन बियो। सोरगो मैदो पाताल नोगोरनि बिगोमायाबो आंनो। धोरोमसुलाफोरनि थाखाय सोरां आरो अनागारिफोरनि थाखाय खोमसि आं थिनानै दोनखायो। फेहेरनाय, फोगोमनाय, फोसावनाय, फोसाबनाय आरो फोथायनाय। मोजाङानो जादों। मिटिं हल बियो। नायलांबाय था लोगोफोर ससेबाबो। आब'आ फुदुंबाय साहाखौ, आंहा होफैबाय। अमल बिथांनाव साहा। अमल बिथांनाव थिगसे जाफैबाय लोंफैबाय नै। रुटि, दाउदै, साहा आरो नै ओंख्रि लाबाय एसे। आब' बिफा गुवाहाटि नोगोराव। अमल नोंथां जोंखौ बुहुद बुजायबायना नोंथां। दे गुड मर्निं दे। नोंथांनाव फैनानै जोंखौ बेफोरबायदि जाहोनाय लोंनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय नोंथांनिसिम। गोजोननाय थाबाय। जानोसै दे जोङो। जा दे बयबो।